बे बोसोराव 100 राङावनो सोलायहोनो हागौ नोंथांनि लाइफस्टाइल। नंगौ, रंजालि बैसागु बोथोरजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननो खाफाल आनजाद एबा लाकी गिफ्ट कुपन लानानै फैदों। चिरां जिल्ला काजलगाव खाग्राबारि माइनाव युब संघआ सनाथि मायथाइ फालिथायजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननो गेदेर खाफाल आनजाद लानानै फैदों आरो बे खाफाल आनजादानो 100 रांजों नोंथांनि लाइफस्टाइलखौ सोलायहोनो हागौ। लोगोसे बे खाफाल आनजादाव नोंथांमोननि थाखाय बान्था महरै दं टाटा अल्ट्रा बास, महिन्द्रा स्कर्पिय', महिन्द्रा थार XL6 नेक्सा, बालेन', स्विफ्ट डिजार, टाटा पंच, वार्गना, एल्ट' केटेन, सेलेरिय', इग्नेक्स, एल्ट' केटेन, LXI, महिन्द्रा ट्रेक्टर। अब्लालाय मानोथो गोबाव खालामबावनो नोंथाङा अनलाइन आरो अफलाइननि गेजेरजों 9395053549 एबा 7099739749 नम्बराव कन्टेक्ट खालामना कुपनखौ बायनानै लादो नोंथांमोना।